खुलुमबाय। दिनै 14 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो, जेबो खैफोद आफोद जायालासे। फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंनो। दिनै गिबियावनो दङ मेष राशि। इटा सिमेन्टनि फालांगियाव थाग्राफोरनिफ्राय मुलाम्फा जागोन। गुबुन हादोराव थाग्रा सासे लोगोआ नोंथांखौ लिंहरगोन। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। वृष राशि। सिबिथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। रां थिसननाय एबा खहानिफ्राय बारग'नाया रोखा। थागिबिया गोदान न'आव थांनो हागोन। वृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। मिथुन राशि। सुबुंफोरा दिनै रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। दिनै नोंथाङा गारिफोराव रंजानाय मोनगोन। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। कर्क राशि। दिनै राजखान्थि आरो फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुलाम्फा जागोन। थागिबिया गथ' गथायफोरनि थाखाय भुगिनांगोन। कर्क राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4। सिंह राशि। जि जोमनि फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा दिनै मुलाम्फा जागोन। गोनां सुबुंफोरा शपिंखौ मोजां मोनगोन। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9। कन्या राशि। नखरारि फालांगियाव थायोब्ला मुलाम्फा जागोन। सुबुंफोरा दिनै लटारिखौ देरहानो हागोन। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1। तुला राशि। सुबुंफोरा राजखान्थियारि फोथाराव गावसोरनि सिनायथि होगोन। गोबां सुबुंफोरा हटेल फालांगिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7। वृश्चिक राशि। स्टक हाथाइजों लोब्बा थानाय सुबुंफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा मोनगोन। सुबुंफोरा गावसोरनि गथ'फोरखौ दिनै माबा मोनसे गोदान मोनफुंनाय नुनो मोनगोन। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। धनु राशि। सुबुंफोरा फालांगियाव दावगानायखौ नुनो हागौ। सुबुंफोरा सोरबा खाथिनि सुबुंखौ खोमानायनि दुखुखौ मोनदांगोन। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। मकर राशि। रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा जागोन। मुवा बेसाद खावनाय एबा जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5। कुम्भ राशि। सुबुंफोरा दिनै फालांगियाव मुलाम्फा मोनगोन। सुबुङा खाथिनि सुबुंनि गाज्रि सावस्रिनि थाखाय जिंगानि जाहोन जागोन। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3। मीन राशि। सुबुंफोरा गारिनि फालांगियाव दावगानाय आरो राङारि मुलाम्फा मोनगोन। दिनै सासे उन्दै समनि लोगोखौ लोगो मोनगोन। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। गोजोन्थों।